सोलोंथाइनि फारसे बर'नि गेजेरावनो बर' बिजोंखौ लानानै बिमा बाथौनि नोजोरजों फारागथि खालामनाया दासिमबो सोलिगासिनो। नाथाय बर' बिजोंखौ लानानै गोनो गोथोआ सोलिबाय थानाय समावनो बर' बिजोंनि मोनसे गोग्गाथाव। थारैनो देग्लायनि मेट्रिकनि रिजाल्टआ बर'फोरनि थाखाय जोबोरै गोग्गाथाव जादों। मानोना देग्लायनि मेट्रिक रिजाल्टआव गोबां बर' फरायसाफ्रा उथ्रिसारनो दिन्थिनो हायै मोजां रिजाल्टखौ दिन्थिदों गुबुन हारिनि फरायसाया। नंगौ, मेट्रिकनि रिजाल्टआव गुबुन हारिनि फरायसाफ्रा बर' बिजोङाव गोसो होनानै फरायना उथ्रिसारदों सेथि, नैथि आरो थामथियाव। नाथाय बेनिख्रुइ गोग्गाथावना बाथ्राया बेसोदि गुबुन हारिनि साथाम फरायसाफोर धर्मेश्वर दास, बिजिथा सरनिया आरो रसना मगरा बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारदों। मनरन्जन दास आरो साधना दासनि फिसाज्ला धर्मेश्वर दासआ सिखना बर' गोजौ फरायसालिनिफ्राय मेट्रिकआव 70.5% लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारदों। बेनि उनाव गुकुल सरनिया आरो धर्मेश्वरी बर'नि फिसाजो बिजिथा सरनियाया बाक्सानि बाथौ आश्रम बोरिमाखा फरायसालिनिफ्राय 66.60% बर' आयदायाव लेटार लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारदों। ओरैहाय कुमार मगर आरो सुनिता मगरनि फिसाजो रसना मगरा दाउंगाबारि बिएम गोजौ फरायसालिनिफ्राय मेट्रिकआव 65.33% लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारदों। नंगौ, बियो मोनसे बर' बिजोंनि थाखाय जोबोरै गोग्गाथाव, जाय सिमांनि थांखिखौ बर' फरायसाफ्रा उदाङै बुंनो हायाखै। नाथाय बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय गुबुन हारिनि फरायसाफ्रासो दिनै साइन्टिस्ट, डक्टर बायदि बायदि जागोन बाथ्राखौ फोरमायदों। दिनै बर' हारिनि गेजेराव बैसोरबादि बर' बिजोंखौ नासयग्रा, मुगैग्रा आरो गोनो गोथो सानग्रा सुबुंफ्रा नैबे गुबुन हारिनि फरायसानि बाथ्रा बुंनायखौ मोजाङै खोनासं। गोसोखौ गोजोननाय मोनदों, गोबां मोजाङानो मोनदों। जेबो जेंना सोमजियाखै, थेवबो जाय आङो बिमा राव हारसा बिसोरो एसे बुंदोंमोन आरो सिगाङो उन्दैयाव आं जेब्ला बर' फरायसालियाव थांदोंमोन बेयाव एसे बुंदोंमोन, थेवबो आं जेबो माबा खालामाखैमोन आरो। माबे फरायसालिनिफ्राय फरायनाय बिनानावा? आं बाथौ आश्रम बोरिमाखानिफ्राय। आइ आफाया गोबाङानो थुलुंगा होदों, जि नांगौ बेफोरखौ गासैखौबो एख' आंखाल जानो होआखैमोन। बेफोरखौ थुलुंगा होदोंमोन बिदिनो दावगालां होनना। आं दा मेट्रिक आनजादखौ उथ्रिखांनायनि उनाव आं बरमा फाइन आर्ट एकाडेमियाव एडमिसन लादों। बेयाव आं साइन्स स्ट्रिमाव लादों। ओमफ्राय आं उनावहाय मेडिकेल लाइनाव थांना डक्टरफोर जाहैनो सानदों। गोबां गोजोननाय थाबाय एबसु दख'रानिफ्राय। बेसेबां जौखोन्दो मोनदों? आं 66.16 मोनदों। लेटार मार्क मोनदोंमोन? लेटार बर्डआव दङ। बर'आव लेटार मोनदों। आं बर' बिजों फरायनायाव जेबो जेबो जेंना फैयाखै। ओमफ्राय बर' बिजोंखौ फरायना आं मोजांखौनो मोनदों। आरो जोंहा खाथियाव हारसा स्कुल गैयामोन। आरो आगोलाव थांनो खस्थ' जायोमोन ना, ओंखाय आरो खाथिफोरावनो बर' स्कुल दंखायो नालाय आब'मोनाबो बर' स्कुलावनो लादों। बेनिखायनो आंबो आब'मोनाबो बर' फरायदों? बर' फरायदों आब'मोनाबो। ओमफ्राय बेनिखायनो आंबो बर' मिडियामाव लानाय जादों। बेसेबां जौखोन्दो मोननाय? आङो 70.5% मोनदों। लेटार मार्क? लेटार आं जेबो खोनाफेराखै। ओजा आगोलाव आबौमोनखौ मा होनदों बेखौ आं मिथिथ'आ देसन। आंखौ दा जेबो होनथ'वाखैमोन। गामिफोरनियाबो मोजांखौ इयाव बर'आवनो फराय, इयावनो मोजां जागोन ओरै होनना बुंदोंमोन आरो आं गामिफोरना। मा फरायसालि बुङो? आंनि फरायसालिया सिखना बर' हाइ स्कुल। सिखना बर' हाइ स्कुल। आइ आफामोना माबायदि थुलुंगा होदोंमोन? आइ आफामोना मोजांखौनो थुलुंगा होदों, जेन जेबो आंखाल जानो हायाखै, दावगालां जेथिंबो धान्दा लानाङा, सोबनाय जानाय लोंनाय बेफोरथि जेबो धान्दा लानाङा होनना बुंदों आरो। बेफोरजों बुजायनानै बेफोरखौनो बिमा बिफानि बोसोनखौ लानानै बेखिनिसिम आं उथ्रिबाय आरो। आगोलाव बर' बिजों जोंनि फरायसालियाव सारमोना मोजांखौनो फोरोङोमोन, जेन जोंनि फरायसालिया मोजां बेफोरखौ ओरै बुजायोमोन आरो। फरायनो थुलुंगा होयोमोन? जेबो उसुबिदा मोनाखै। आं आगोलाव फरायनायनि गासैबो बर'
जाखाजोबोमोन दा फरायनायफोराव बारा बे उसुबिदा जेबो उसुबिदा जायाखै फरायनो आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बे दुलाराय फरायसा आफादखौ आं जोबोर साबायखर होनो सानो आरो आं बेखिनियावनो बेफोरबायसा बरायजाखांनानै आंनि माइन्दआबो बेलेग सोलायलांदों आरो माने जोबोर मोजां मोनदों माबे फरायसालिनिफ्राय आङो फार्स्टआव UN एकाडेमि गणेशगुरियाव फरायदोंमोन थाखो UKG थाखो 9सिम आरो बिनि उनाव लोन्थिबारि फाख्रिबारि ME हाइ स्कुलाव थाखो 9आव फरायदों बिनि उनाव दागंबारि BM हाइ स्कुलाव बोसोरनै फरायबाय आरो इयावनो थानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिदों दा बेहाय फोरोंगिरिफोरा माबायदि थुलुंगा होयो फोरोंगिरिनो मोजाङै थुलुंगा होयोमोन नों गुबुन हारिनि फरायसा जानानै मोजां फराय इयुनाव नों मोजां साख्रि मोननो हागोन आरो न'खरखौबो मोजां सालायलांनो हागोन मोजां गोसो होना फराय होननानै बोसोन होयोमोन आइ आफामोना माबायदि थुलुंगा होदों आइ आफामोनाबो होनोमोन फराय बेसे हायो एसे फराय जों मदद होगोन जेनिबो आंखाल खालामाखै आरो मा बियो बेखौनो होजोबोमोन बेसेबां जौखोन्दो मोननानै उथ्रिसारदों 65.33 बे पार्सेन्टेज माबा दंमोन नामा लेटार गैया गैया दा नों फैगौ मा जानो गोसो जायो साइन्टिस्ट इन्जिनियार जानो गोसो माबे फरायसालियाव दा मुं थिसनखो आङो तामुलपुर हाई सेकेन्डारियाव अनलाइन खालामदोंमोन मोनब्रै कलेजनि अबे मोनसेयाव मोनो नायनो साइन्सआव खालामदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्रायनो जोबोर साबायखर बावो आरो जोबोर गोजोननायबो मोनदों आरो बिथांमोननिफ्राय अननाय मोननानै होआखैमोन सुबुंफोरा गामिनि मानसिफोरा होनोमोन मोजां फराय नोंनि थाखाय मोजां बर' बिजोंजों फरायदों मोजाङैनो साख्रि मोनगोन बिदि सोर बुंदों बर' बिजोंजों फरायनानै साख्रि बाख्रि मोना बर' बिजोंजों फरायनानै गोबां सानख'हायै गोजौ थाखोनि बिबानगिरि दंसै अब्ला बैसोरबादि गुबुन बिजोंखौ सिबिग्रा अनसायग्रा सुबुङा बर' बिजोंखौ मानो फोथाया बोजबा थारैनो नोंथांमोनहा मा सानगोन दिनैनि समाव गुबुन हारियासो बर' बिजोंखौ फोथांनानै गथ'फोरखौ हगारहरदों गुबुन हारिनि फरायसाया बुंनाय बादिब्ला बर' बिजोंजों फरायनायाव जेबो उसुबिदा गैया नोंथांमोना सानदो फोथायदो दिनै बर' बिजोंजों हायार सेकेन्डारिसिम फरायनो सोलोंनो खाबु मोनबाय जोंनि बर' बिजोंजों सोलोंथाइ लानाया गोरलैनिफ्राय गोरलैसिन जालांगासिनो पायनिर एकाडेमि बर्मायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनिर एकाडेमि बर्मायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बर्मायाव HS फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनिर एकाडेमि बर्मायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो पायनिर एकाडेमि बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन